जोङो दिनैहाय बेंटलनि नैबे गरखा क्लाबनि बे मोनसे भबनाव जिरायसालियाव जोङो बे बेंटल ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल लादों। दा बे लाइमोनफोरखौ लानानै सावरायमेल लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जे लाइमोनफ्रा दिनैनि थासारियाव खोब गेदेरथार बिपदाव दङ। बे गथ'फ्रा बे फिसाफ्रा लेखा फरा फरायबाय, स्कुलनि नामाव स्कुलाव थांबाय, कलेजनि नामाव कलेजाव थांबाय, इउनिभार्सिटि फोजोबबाय, नाथाय बिथांमोननो थाखाय साख्रि बाख्रि मावनानै जानो थाखाय जेबो बेबस्था गैया। दा बे गथ'फ्रा खोब सिन्था खोब डिप्रेसनाव दङ। दा बेखायनो गथ'फ्रा नुबाय आंखौ मालाबा इउटिउबाव निउस मिडियायाव जे गर्जना ओरै खालामगोन बे खोथाफोरखौ बुंसोगारदों। दा बेखौनो बिथांमोनहा गावसिनि खर'आव लानानै दिनै आंखौ ज' लेंहरनानै लोगो लाबाय जे सार नोंथाङा बोरै मावमारगोन। दा बेखौनो असिला लानानै जोङो दिनै बे बेंटलावहाय जोंनि कंग्रेसनि लोगोफोरखौ लानानै ब्लकनि डिस्ट्रिक्टनि जों सावरायदों। दा जोंनि लाइमोनफोरनि मेन अबस्थाया माबायानो जाहैबाय उसुबिदायानो जाहैबाय दा बिथांमोना लेखा गोरों गथ'फोर, लेखा रोंसेयावबो जोङो साख्रि बाख्रिनि बेबस्था जेबोखौ मोनाखिसैबा, मावनानै जानो खाथि खालायाव कल कारखाना इन्डास्ट्रि जेबो उद्योग गैलाबा अब्ला सार जों मा मावगोन? दा जोङो खोब सिन्था। बिमा बिफाया जोंनि सायाव प्रेसार होयो, मानो जेबो मावा? जेबो मावब्लाबो जेबो जाया। आबाद मावनो थाखाय आबादनि फोथाराव दै गैया। मैगं थाइगं मावोब्लाबो आलु मावोब्लाबो आलुखौ दोनथ'नो 3 मास बांद्राय आलु मावनानै दोनथ'नो थाखायबो बे मोनब्रै जिल्लायाव मोनसेबो कल्ड स्टरेज गैया। मा बेबस्था खालामखो प्रमद बर'आ? मा बेबस्था खालामखो सिगांनि बिपिएफ गभर्नमेन्टआ? मा बेबस्था खालामखो दिनैनि बे बिजेपिआ? दा बेखौ लानानै बे गथ'फ्रा खोब सिन्था। दा बेखायनो जोङो बेखौ लानानै सावरायदों आरो आं गथ'फोरखौ बुंदों जे बाबुमोन नानिमोन नोंथांमोना एखेबारे जिंगा दासि। राहुल गान्धीया मोनसे मोजां डिजाइन लाबोदों, बेनो जाहैबाय माइक्र' इन्डास्ट्रि। माइक्र' माने फिसा इन्डास्ट्रि माने बै खौटिपति पुजिपुथि आदानि आम्बानि किं खान आरो बलिउड इन्डास्ट्रि नङा बियो फिसा जायफ्रा स्किल एजुकेशन दङ, जायफ्रा रोंगौथि दङ, मेट्रिक पास जाबाय, पिइउ पास जाबाय, जायफ्रा प्रफेसार जानो हायासै, इन्जिनियार डाक्टार मास्टार प्रफेसार जानो हायाखिसै, बे गथ'फोरनो जोङो बेंकनिफ्राय फिसा लन होनानै बिसोरखौ गावबागाव बेबस्था खालामनानै होनाय। सोरबाया बानायगोन माथि साबुननि फेक्टरि, सोरबाया बानायगोन लाइफ साबुननि फेक्टरि, सोरबाया बानायगोन हामाम बर'लिन बर' प्लास बेफोरबायदि, सोरबाया बानायगोन सेन्देल फेक्टरि, सोरबाया बानायगोन साथा फेक्टरि, बिभिन्न रोखोमनि बायदि बिजोंनि बानायनायफोरखौ जोंनि फिसाफ्रा गावनि आखाइजों बानायनो फिसा इन्डास्ट्रि लुनानै गावनि जिबन आरो न'खरखौहाय बेबस्था खालामनानै लागोन। दा बेखौनो सावरायदों आं बे गथ'फोरजों आरो गथ'फ्रा खोब खुसि दे सार जोङो नोंथांनोनो भट होसिगोन। नोंथाङा कंग्रेस दलखौ देरहागोन रोखा जाबाय थादों, नाथाय मा जानो थाखाय रायजो आङो सिगाङावनो बुंबाय थाखादोंमोन जेब्लानाखि बिपिएफआ हाग्रामा मानाव गेदेर बिथाङा गुरलाब रोजा खालि जयनिं फोरबो लादों, लाइमोन गथ'फोरखौ लादों आरो बुथुमदों 100 थाखा 200 थाखा 300 थाखा 500 थाखा होदों, सोरनोबा 1000 होदों। बे दानथाम दानब्रै थांबाय, 1000आबो जोब्बाय, 500आबो जोब्बाय, 300 100आ जोब्बाय, दा हाराव जेबो गैलिया। इलेक्शना खाथिथारसै, फैसाया रानै रानजोब्बाय, बेसेबां रानबावनो, नाथाय इलेक्शनानो जायाखिसै, इलेक्शनानो सफैयाखिसै, बावहायनो जोब्बाय। आं अब्लानो बै समाव होनखादों बे लाइमोन गथ'फोरनि खुद्रिनाय आरो बिनाया 1000 2000 5000 10000 नङा। बे गथ'फोरनि खुद्रिनाया आङो लेखा फरायनानै आं गाबोन मा मावनानै जागोन, आङो हाबा लायोबा आंनि बिसि फिसाखौ आं माजों फिगोन, बेखौ सिन्था खालामाबालानो दान्दिसेनो सानब्रबलाबायनानै गुरलाब जयनिं जाबाय, दिनै बे गथ'फोरखौ मोनफिननो हायाखिसै, बिथांमोना मा मावगोन? दा बेखायनो बिपिएफनो मानो भट होनो? बिथांमोना गभर्नमेन्ट दागोन नामा? सासेल' एमपिखौ देरहानानै हानाय नङा। बियो गाज्रि बुंनाय जायाखै, नाथाय गर्जना सैथोखौ बुंदों। बिपिएफनि बिथांमोनहा देरहायोब्लाबो उदालगुरि बियाबाव, क'क्राझार बियाबाव, दिल्लीयाव बिथांमोना गभर्नमेन्ट दानाय नङा। इउपिपिएलआ देरहायोब्लाबो इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दाया, बिजेपिआसो गभर्नमेन्ट दागोन। बे बिजेपिनाव हारि आरो हादोर जौगानायनि 2014आव बुंदोंमोन बिथांमोनहा जोङो बोसोरफ्रामबो 2 कौटि साख्रि होगोन होननानै, 10 बोसोर बारलांबाय 20 कौटि साख्रि मोननांसिगौमोन, नाथाय साख्रिया बहा? बिजेपिआव साख्रि होनायनि बेबस्था गैया, उद्योग कल कारखाना होनायनि बिजेपिआव बेबस्था गैया। इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर'आ बुंबा मालाय मा खालामगोन?
फारसेथिं इउपिपिएलआव प्रमद बर'नाव गाव व्यक्तिगत मानो रायजो राजाया भट होनांगौ बिनि जेबो उद्देश्य डिजाइन गैया। बिथाङा बुङो हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटियाव ओरै फ्लाइअभार बानायबाय, सारा आसामावनो डेभेलप खालामबाय। नरेन्द्र मदिया ओरै गेदेर फिगार, बिथाङा नरेन्द्र मदिनि ब्रान्डखौसो दिन्थियो, बिथाङा मिसलिया मामानि ब्रान्डखौसो दिन्थियो, नाथाय प्रमद मावनाय, इउपिपिएल मावनाय, गबिन्द मावनाय जेबो गैया। रायजो राजाया मानो भट होनो? आरो मैया दाखालिसो नै इउपिपिएलआव ओरैबायदि गाज्रि जाबाय, इउपिपिएलनि लाइमोनफ्रा नोङो डिस्ट्रिक्टनिफ्राय ब्लक लेभेल प्राइमारि लेभेलावहाय रानजोब्बाय, थाखा फैसा गैया। नै बिएसइउनि गथ'फोरखौ 3 कौटि 20 लाखनि बायदोंमोननो, थाखाया गुरलाब रानदों। बावहायनो ग्रोब सोरजोंबा केमेरा खेबजानानै प्रसाद दिनै भाइरेल जाबाय। गावनि इउपिपिएलनि मावग्रा लाइमोनफ्रा, एबसुनि वार्कारफ्रा, प्राइमारि ब्लकनि वार्कारफ्रा रानजोब्बाय। बिथांमोनानो सोरबा सेक्सन मोनसे 10 जन 12 जन बिएसइउनि फैनायनो 3 कौटि होनाय मानि मा बेलाय? बेनो नामा बिथांमोननि इयुथफोरखौ सेटेलमेन्ट खालामनाया? बेनो नामा बिथांमोननि लाइमोनफोरखौ नायनायनि सेटेलमेन्ट खालामनाया? बै समनिफ्रायनो 50-60 बोसोर आन्दोलन खालामबोनाय बे एबसुनि गथ'फोरखौ मा खालामनो नागिरखो प्रमदआ? दा बेखायनो रायजोफोर, मिडियानि रायजोफोर, बिटिसिनि बे बियाबनि रायजो राजा नोंथांमोन, प्रमद बर'नो भट होनांगौ जेबो खारन गैया। बिपिएफआव भट होनांगौ जेबो खारन गैया, खारन बिपिएफआ गभर्नमेन्ट दाया। एबाराव अल इन्डिया जोंनि रिजाल्टआ मोजां। फार्स्ट फेजआव एबिपिनि एग्जिट पल मथे जोङो 102थायाव 100था मोन्दों, एनडिएआ 2ल' मोन्दों। सेकेन्ड फेजआव जोङो 80था मोन्दों, बाखिखौसो एनडिएआ मोन्दों। जोंनि आसामावबो जोङो आवगायाव माबाया होनदोंमोन, हिमन्त बिश्व शर्माया 0 जागोन होनदोंमोन, दा कंग्रेसआ सेकेन्ड पजिशनाव फैबाय। बे बियाबाबो क'क्राझारावबो राजु बिथाङा बुंदोंमोन, बेहाय क'क्राझाराव कंग्रेसआ मानो फैदों? कंग्रेसआ 0 जेबो गैया। दिनै हिमन्तआ गावनि खुगाजों बुंदों कंग्रेसआ सेकेन्ड पजिशनाव। दिपेन बर'आ दहाय बुंबाय कंग्रेसजों एनडिएजोंसो जासिगोन होननानै। रायजोफोर, क्लियार मेसेज, कंग्रेसखौ रावबो लाखिनो हाला। गामियाव, टाउनाव, नोगोराव जेरावखि थाङा कंग्रेस। आरो दिनै हिमन्तआ गावनि खुगाजों बुंदों कंग्रेसआ सेकेन्ड पजिशनाव। दिपेन बर'आ दहाय बुंबाय कंग्रेसजों एनडिएजोंसो जासिगोन होननानै। रायजोफोर, क्लियार मेसेज, कंग्रेसखौ रावबो लाखिनो हाला। गामियाव, टाउनाव, नोगोराव जेरावखि थाङा कंग्रेस आरो आखाइनिल' बाथ्रा। मा बर', मा हारसा, मा बांगाल, बयबो आखाइयाव भट होगोन। बेखायनो नोंथांमोनहाबो गोदाव सोराव आनिथानि समखौ दा बारहोसै। बिपिएफखौ होनदो जे बिटिसिआव जोङो ज' जाजाय बुजा बुजि खालामसिगोन। एबाराव नोंसोर गभर्नमेन्ट दाखाया मिसा मिसि 2014आवबो जों देरहागोन होनबाय, 2019आवबो जों देरहागोन होनबाय, देरहाया गारा हनै नब कुमार सर'नियाखौसो दिल्लीयाव थिनहरबाय। बेनिख्रुइ देरसिन गोरोन्थि आरो गले गले मावबावोबा खिन्थु गोरोन्थि जागोन। जाथि हिसाबै मा जाथिफ्रा नोंथांनो भट होनो सानहरो? बाहाय पार्टिकुलार व्यक्तिगत जाथि एक्सुवेलि गैया, गासिबो कमिउनिटिनिफ्रायनो जोङो हाबनानै मोनथिबाय। बिराद मोजां मोनो रिस्पन्स, बयबो कंग्रेसखौ लुबैदों। आदिबासिफ्रा होनो আমি তো আগর পৰাই আমার পূর্বপুরুষের পৰাই কংগ্রেস আছিল, মাজত বা কংগ্রেস কত গিছিল, যাই হোক এবার এলা আহিছে আমিরা সব কংগ্রেসের দিব। আর মুসলমানफ्रा मा होनो, আমি বিপিএফ হবা পারে, আমি ইউপিপিএল হবা পারে, কিন্তু হাত আহিলে আমি পাগল হয়ে যাই। बर'फ्रा बुंबाय प्रमदजों बेसे थगायजाबावनो, हाग्रामाजों बेसे थगायजाबावनो, आर नांलिया जोङो गर्जन